खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोनसे सुंद' आपडेट लानानै फैलायबाय अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डनि आफादगिरि डक्टर अन्जालि दैमारी मेडामा माखासे बाथ्रा फोरमायदों खौरांगिरिनि सिगाङाव नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन दा बिनि सिगाङाव नोंथांमोना आंनि बागानखौ एसे नायनानै लाग्रोलाय आंना बागानाव दासो बिलाइ फैहांदों लोगोफोर आरो दोख्रि ख्रि खिलिगासिनो दं दासो बिलाइफ्रा सिजनबो सफैबाय नालाय नै नायनानै नै बिराद मोजां बिलाइ दासो खिलि नोंथांमोना नुखाबाय आंनि बागानाव माबायदि बिलाइ फैनानै दङ मोजां मोनदों गोसोखौ मानो होननानै बुङोब्ला बिलाइ फैब्लासो जोंबो फैसाखौ मोनगोन ना नङा होमबा दा बिलाइ फैयाब्लाथ' जोंबो बोरै आर्निं खालामनो हानो दा बिलाइ फैदों नालाय गोसोखौ एसे मोजां मोनबाय आरो बिलाइआथ' फैखासिगोन दा सिजन हाबबाय मे मासनि दिनै 6 तारिख बिलाइआ बिनिख्रुइ बांसिन फैबावनांगौमोन आरो सिगाङावनो बिलाइ जोङो मोनबावनांगौमोन बोथोरनि थाखाय मोनाखै अखाबा अखा सान्दुंबा सान्दुं स' माथो खालामबावनो नङा होमबा बोथोरजों सोनारनानैसो खेथिफोराबो जायो नालाय दा साहा आबादारिफोरनि खाफाला बिदिनोसै होननानै साननानै लानांसिगोन लोगोफोर डक्टर अन्जालि मेडामा मा बाथ्रा फोरमायदों नोंथांमोना नायनानै लादो फैबाय थानाय बिटिसि इलेक्शन जों बेयावहाय जोंनिफ्रायबो बाहागो लागोन आरो राजखान्थि हान्जा हिसाबै जोङो डेम'क्रेटिक प्रसेसआव फुल्लि बाहागो लागोन बेबायदिनो बिसायख'थियावबो बाहागो लागोन दायो जोंहा स्ट्राक्चारा कमप्लिट जायाखै उन्दै अबस्थायाव दङ जों आसा खालामो फैगौ मास मोनसेनि दानाव स्पेसियेलि बे मे दानावहाय जोङो गासैबो स्ट्राक्चारखौ कमप्लिट खालामनो हागोन डिस्ट्रिक्ट ब्लक एबा प्राइमारि कमिटि दानायफोरखौ बिनि उनावहाय जोंनि बिसायख'थिनि प्लानिंखौ जोङो जागायगोन बेखौथ' जोङो दासिम जोङो सावरायाखै खिन्थु दिनै बुहुमानो एलायन्सआव सोलिगासिनो दङ एनि पलिटिक्स एभरिवेयर हल वर्ल्डआवनो जोङो एलायन्स नुनो मोनो बेवहाय वी आर अपेन जों अपेन खिन्थु दासिम जोङो बिनि बागै जोंनि केबिनेटआवहाय सावरायथ'वाखै नैबे बिटिआर सरकारखौ नोंथाङा माबायदि नुहुरदों जिहेतु 5 बोसोर जोङो अल्टारनेटिभ पार्टी अफ बर'लेण्डआ गावआवहाय जोबोद गोजोननाय मोनदों जोंनि हान्जानि जा फिल्म बेखौबो जोङो दिनै गिबि खेबनि थाखाय बेयाव बिरहोनाय जाबाय ओमफ्राय गोबां रायजो राजानि मददजों जोंनि दिनैनि हाबाफारिया मोजाङैनो जाफुंगासिनो गासिबो मावखुलि बेखेवनायजों लोगोसे जोंहा दिनै क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटिबो दानाय जादों सोलिगासिनो जथुम्माया आरो बेजों लोगोसे जोबोद गोजोनथाव गुबुन गुबुन हान्जानिफ्राय गुबुन गुबुन ब्लक प्राइमारिफोरनिफ्राय गोबां सुबुंफोर दिनै एपिबि हान्जायाव लोगो लाफैदों जइन जाफैदों बेनि थाखाय जों गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ साबायखर बावो बेबायदिनो गोबां जायगायावबो जोंखौ जायखिनिया दिनैसिम कन्टेक्ट खालामदों मेक्सिमाम जायगानिफ्राय जइन जानोनो एबा हाबनो थाखायनो कन्टेक्ट खालामगासिनो दङ खिन्थु जोङो सम होनो हायाखै जों स्ट्राक्चार बानायनायावहाय बिसि बांसिन गोसो होगासिनो दङ जों लासै लासै दिनैनिफ्राय जागायजेनबाय जइनिं प्रग्रामखौ आरो बेबायदिनो जोङो लासै लासै आवगायलांबाय थानोसै रायजो राजाफोरनिफ्राय माबायदि अनसायनाय मोनदों नोंथांमोना दाब दाब जायगायाव मिथियो रायजो राजाफोरनिफ्राय जों साननायनिख्रुइ माने बांसिन जोङो अनसायनाय मोननो हादों माने मानसिफ्रा जे नेनानैसो दङमोन बेबादि हामजानायखौ जों फोरमायनाय मोनदों बेवहाय जों गोजोननाय मोनदों जों मालाबा सानो जे जों माबादि आवगायलांनो खिन्थु जेब्ला रायजोनियाव थाङो बा जोङो गुबुन हाबाफारियाव गुबुन जायगायावहाय गुबुन सुबुं लोगो मोनब्लाबो बयखौबो जोङो हामजानाय फोरमायनाय मोनदों बेनिखायनो जों गोजोनदों आरो गोबाङा बुङो जे बे गोबावसो जाबाय सिगाङावनो दानांगौमोन सिगाङावनो खालामनांगौमोन होननानै ओंखाय जोंहा गोजोननाय दङ अफकर्स एनडिएफबिनि बेसाव दानाय बे हान्जानि बेयो जों नैथि होननानैसो बुंनांगोन फर्मेलि 1996 एबा 1998 मायथाइयावनो एनडिएफबिआ पिडिएफ होननाय मोनसे हान्जा दानानै होदोंमोन जायनिफ्राय गिबि खेबनि थाखाय 9 एमएलए आरो सासे एमपिबो हरनो हादोंमोन स' बिनि उनाव गोबाव सम गेप थाबाय दा जों आसा खालामो एक्स एनडिएफबिफ्रा जि लुबैनाय हास्थायनाय दङ हारिखौ सिबिनायखौ जों बेखौ गोथारै आवगायलांनो हागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ ओरैनो एडमिनिस्ट्रेसननि जिथु बेबस्था बेखौ नायोब्ला जों माने एसे
उइक जालांनाय बायदि नुदों प्लास जोंहा पलिटिकेल जेब्ला राइट्स दंमोन हिस्ट्रिकेल जेब्ला जेखिनि जोंहा राइट्स दंमोन बेफोरखौ जोङो खमायलांगासिनो थानाय नुदों आरो जोंहा जि हांमा हांसानि नागिरनाय बर' हारिनि जारिमिनारि आरो सुबुङारि जि मोनथायनि थाखाय बा सिनायथिनि थाखाय जुजिनाय बेनि मोनसे गाबथानो जोङो बिथा मोननायखौबो बेखौ जों दिनै एसे खोमालांनो हमदों बिदि नुदों आरो बे रोखा नुजाजोब्बाय गासैबो बेवहाय जों बेखौ गाबथानो थाखाय जों आवगायबोदों जास्ट माने रैखाथि होनो